Hello लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो and welcome back to my YouTube channel होनसिगोन बेसेबा गोबावनि उनाव दिनै आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायफिननाय थाबाय दिनैहाय जोंनि मोनसे गोदान मुभिनि बेखेवनाय सान ना मा होनो आदा अनेस जाय सावथुननि नामानो जाहैबाय संदान ओमफ्राय बेवहायनो मेन रल हिसाबै दङ आदा दिनेश ओमफ्राय आंबो दङ ओमफ्राय आरो आदा मिजिं ओमफ्राय आरो नै हिरामनियाबो दङ आंनिसो बिनानाव ना एक्टरनिसो बिनानाव हमना मोनथ'ला आरो दा इस आदा दिनेशनि आदसा आदा मिजिंनि दा जियानो जा जों एसे एसे देलायगासिनो आरो दिनै शुटिं लानाय जागोन ना जाया बेखौ मिथिथ'ला जायखिजाया जों दा बेखेवनाय सानथ' दिनै ओमफ्राय दा जों बेवहायनो थांगासिनो जोंनि बेखेवनायखौ मायाव लादोंलै आदा अनेस मानि बाथौ थानसालि ना मानि बाथौ थानसालि इयो बागानपारा बाथौ थानसालि आं अबसे बागानपारायाव फैफेर मोनाखैमोन एबारसो फार्स्ट टाइम दा नायनोसै होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा नै देलायगासिनो आं देलायखांबाय ओमफ्राय माखासेया मोनहैनानै दंहैखायो ओमफ्राय माखासेया देलायगासिनो आदा अनेसाबो देलायगोन दा आंनिबो दं माथो खावलाया जारु जारु जाथारदो नोंना गंगारफोर नांगोन ना देलायहोहोलां गावबो देलायहोलांदोसो खोमा बाराबा नोंसोरनिफोरा रेजेरबोबाय नोंसोरनि फोननायफ्रानो इनाय आंनाव नांफैबाय सिदावलाय नोंसोरनि फोननायानो आंनावबो सिदावबो ना गोजा गोजा जाजोब्बाय नंमारगो गोजा गोजा नुलायथारदो साफा खामालाय बिदिनो गाबोननि उनाव जाखरखर जानोसै उनाव हाखर हाखर जाजोबनोसै उनाव देखरखर जानोसै जोबनाया लागैथ' मानसियानो मा जागोन मिथिया पात्तायानो गैया मानसियानो थागोन ना थाया मिन्स मेटर नङा लास्टआव लासै मानसि लां बुंनो रोंला इथिं आरो सासेया नै मेकआप आर्टिस्टनि बिराद माल माथा जाबोगासिनो फैसा बाहोनो होआ जाहोदों आरो बिबनांफोरखौ अ बिबनांखायसो बाहायदो सेसलै नोङो बिबनांनि नामाव 500 दामनि दख'ना होनसै देनां गरमा लाजाथारला जों दा बाथौ थानसालिसिम थांगासिनो ओमफ्राय जोंना आरो सासे एक्टरा नै दा गारि एसि होदो नामा एसि लागायदोंबो आरो फेन बाहायबावो दै होयो Soleh? Kita enggak
네. 능니 라오 능수콘 능니야 스무더 이들래. 네. 원, 투, 역시나 그러는 거. 에이, 능이라 역시나 거. 능이라 나는 그나나니 자 맞죠?